फोरनि जाना दोङो मानसिफोरा भर्ति जानानै जायगा खोनदा सोरनियावबा बिलाइ इसोर गथ'फ्रा दै लागायलायबाय थादोंमोन दा इसोरो Kena kedan perah nih. Pendel kali sih cik. Ay cik sudah. Kedan ke cita zona lain ni dengan. Mosaनो जमदों सिख्लाफ्रा मोसानो नेदों सिख्लाफ्रा बिलाइ लादों लादों होयो गावगाय सोरखौ भिडिअआव होयिनि हनै दाय जादों दे दिनैबा फार्स्टआवनो होना होगोन नोंसोर स्टार्टिंआवनो इसोरनिखौ फार्स्टआवनो होगोन
Deza. Good how? Good how? Ada good how? Deh. Kontak kalam hagan manam? Lap. No. Lap lainnya malah. Bagas sekolah dong. Dedang. Masih jeri mendeng nak ke? Masih jeri mana kalau musik siang kelai? Dezaza. Ay, double kip jadi nang. Meni jadi betul jadi sira. Menci saat ni lo sedih, wah. Sampai, deh, boleh, kencang. Kamera nggak dapat kebelannya. New party. Dia mah apa pun dia berah, jangan kontak kalam nak lelenan ni. Lele ya aku mana ada. Ayo kamera ngerapran lazi laya, bayinya akan bisa ke serba pernah gua. Mana bener sini kamera nggak? Oh, lap. Bisa ni kamera ngerap party ni nama lap, legenda. Mata, lapse, getau. Deh. Sudah deh, aku kau susah. Video. Getau apa sih? Boria. Ayo getau, hah? Getau nunggu nunggu. Oma ada. Masa ne? Picking nang tak kenjo. Deh, za. Getau. Maha. Lihat saya ada. Zupai le memang tu. Lade tu. Mabi tu sada. Uma. Matu mudu senda. Dah kerja.
जेबो मोजां नुवाखै नङाबाबो बे साइज नुबानो जाबाय बेफोर सिनारिखौ बेफोर गासिबो लाइटआनो साबसिन क्रेक साइज दोङो ओमफ्राय लाइटआ बायदिसो बेफोर गासिखौबो गामिनि जलफ्रानो बनायनाय दं माथो ना टेन्ट हाउस लाबोनायानो खोब लाबोदों खोब लाबाखै बिखौ इखौ मबेबा टेन्ट हाउस दं जों गामिनि सेंग्राफोरानो बनायदों बेखौ लिंहरनो हागोन नोंथांमोनानो लायदो लाइफोरा दायो हाबा जागोन नोंथांमोना लिंहरनो हागोन जों गामिनि सेंग्राफोरखौ बिराद बिउटिफुलि समायनाहै डेक'रेसन खालामनो रोङो डेक'रेट खालामनो रोङो आरो ना दायो आरो बखाबारिनि सेंग्रा सिख्ला बोराय बुरैफ्रा ओंखाम रानग्राबो मोनसे ग्रुप बानायदों बे ग्रुपनि जाबाय लाभ सोरनोबाफोर नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन आरो ना नै बाथाबारिनि सेंग्राफ्रा एफा मोजां डेक'रेसन खालामनो रोङो स्पेस गैला आहा काट ब्र' ओमफ्राय रायनायखौ बेफोरबायदिखौ होजागोन आयो मारा दानस्रिया आङो केमेरामेना आंखौ रायदों स्पेस गैला होननानै जोबखासिगोन ओइ बिजौनिफ्राय खनसे ओमफ्राय जाबाय बिजौ गुदि बिजौआ बि हाबजेननाय आरो गरिदर होननाय नामा मिथियो दाला ये था नजारा शादी का हाबजेननायनि लामानि आरोना हाबजेननाय लामानि याव थिखांबालाय आरो नोंसोरो